बरनाय थाबाय लोगोफोर थौदो दानिया भिडिअखौ नायनोसै लोगोफोर ओइ फाग्ला मा खिफिंला ओइ फाग्ला नों गरम मोनदोंना मोनाखैब्रा फाग्ला गरम मोनाखै जायोलै गरम बोथोराव आंथ' गरमानो थानो हाला बालनि दुगैनो लुगैनायाबो हाथारला आङो हा गरम मोनथारबाय नालाय दुगैहैदोब्रा दैफ्राव हनै दैयानो खाथियाव दंखायो फाग्ला दुगैदो फाग्ला जि लाबो गाथा बोरै दुगैनो हानांगौब्रा मा जि नांलायलायगौ फाग्ला फाग्ला जि गैया गारा जाला मोनला दुगैजालाबायो नामाब्रा सिख्लाफोर गोनाङाव फाग्ला जि गैयाबाबो दुगैनो हायोब्रा फाग्ला मारै फाग्ला मारै खोन्थालाय दे जाम्बा फाग्लाया खुसिसो मोनदों बियो गरमानो थानो हाला आहा दै नुनानै दुगैलाबायनो गोसो जाथारबाय आङो सुइमिंपुलबो गैया नालाय न'फ्रावबो बे थास'लायखौ गाननानै दुगैनो हाया नों फाग्ला थोर फाग्ला दुगैयालां नों थिनाय बायदिखौ लानांगौबा लासिंसिंसो जागोन आहा सिख्लाफोरानो दा बबे खनाजों माखौ नुहुरगोन फात्ताखौ मोननाय नङा दुगैयालां फाग्ला मासदिनि गाबागाव गोसोलै बालनि ओमफ्राय गावहा गरम मोना मोना फाग्लाया मा जालायखो आंखौलाय फाग्ला मा सामफ्रामबो नोंहा लंपेन्ट जुथा मुजा गाननानै फैबाय थायोब्रा जोंफोरबायदि फैनो हाया नों खान्दा लंपेन्ट गाननानै गरम बोथोरावनो आयौ बोरै थानो हायोब्रा नोङो जुथा मुजा लंपेन्ट गानलायनानै गोसोसो आंनि गोसो आंसो गानदों नोंहालाय मा जालाबायदों खिफिंला जायाब्रा फाग्ला जानायालाय ओइ जालु खाख्रेब मा खिफिंला माथो नोंहा गार्लफ्रेन्ड गोदान मोनदों होनलाय फाग्ला मोननायालाय मोनदोंमोनब्रा फाग्ला बा आसोल हाला नोंजों इस फाग्ला गावनालाय गैयासो गार्लफ्रेन्ड थेवबोब्रा फाग्ला गार्लफ्रेन्ड गोदाननि पार्टि होनांगौलै फाग्ला दा मोनायाव नोङो बालनि गार्लफ्रेन्ड गोदान मोनबाथाय पार्टि जालायलायो नामाब्रा गार्लफ्रेन्ड गोदान मोनबाय नालाय पार्टि होदोब्रा फाग्लालाय थोद फाग्ला बिदिजों जायो नालाय बबेहाय नुवा नोंलाय गार्लफ्रेन्ड गोदान मोनबानो पार्टि होलायनाय बबेहाय लिरनाय दं फाग्ला होद फाग्ला दाना पार्टि हैथ' मानसिफ्रा गार्लफ्रेन्ड गोदान मोनबा जाम्बालाय मा फाग्ला आंहा मालाय होबा होनांगौ आरो फाग्ला आंनाबा गार्लफ्रेन्डआ उनावबा ब्रेकआप जायोना मायो आंलायबा मोनथिगौसि हा बेनोथ' आरो जाम्बालाय बे गार्लफ्रेन्ड गोदान मोननायनि पार्टिनि फैसाखौ ब्रेकआप जाबा बहा मोनफिनांगौ आंलाय जाम्बा बा बिदिखौ साननो रोंलायलायबावगौ फाग्लाया आयौ जि केटाखा फाग्लाया होद फाग्ला बिदि जाला मोनला गारनानै लस जायोना फैसाफ्रा फाग्ला आरो गोदान गार्लफ्रेन्ड लाफिनबा आरो गोदान पार्टि होबावनांगौ आरो नोंसिनो देलाय दे बाल फाग्लासो नोंसोरो जायालै नोंसोरजों एसेबानो रागा जोंलाबायो फाग्लाया हिन्जाव बायदिसो थाद फाग्ला आंखौ हिन्जाव दाहोनलाबाय फाग्ला गावहानो हिन्जाव बायदि बोराबो फाग्लाया बाल दा बुंसैलाय दे बुंला आङो ओमफ्राय जालु खाख्रेब मा फाग्ला नोंनाथ' गार्लफ्रेन्डआ सानै जाबायदांलै माथो फाग्ला हायोलै नों आंजों खिफिंला मानसियासो खिफिंला नामा खिफिनायावबा बाला आयु गेम गेलेनायाव जि खिफिनो रोङो फाग्लाया ओमफ्राय फाग्ला नोंना गार्लफ्रेन्डआ सासेया बबेनि जाखो आरो सासेया गोदानालाय बबेनि जाखो फाग्ला उदालगुरिनिसोलै उदालगुरिनि बे फाग्ला निवाना अलाब्रा फाग्लालाय निवालै फाग्ला निवा जाबाय उदालगुरिनि बा दे ओमफ्राय बे अलालाय जालु खाख्रेब बे अला क'क्राझारनिखा बियो जायगानिखालै फाग्ला बा फाग्ला गैलालै गाब्र'खाबाय नोङो हाखराव एबार मा गाब्र'लाबायनांगौ सि जाम्बालाय जाम्बायासो गाब्र'यो हाखराव ओमफ्राय जायगानि थाखानानै बोरैथो उदालगुरिनिखौ लानो हाबावगौ नोंलाय जाम्बा नै जाम्बा जायगानिया जाबाय पारमानेन्ट गोजानिया जाबाय टेम्परारिब्रा फाग्ला लोगो हमलायनायाव हमजाबा हामगौलै फाग्लाया क'क्राझारनिजों साला आयौ मासि जाम्बालै नोङो नै जाम्बालाय आङो लोगो हमलायबा उदालगुरिनिजों आंथ' लोगो हमलायनो उदालगुरियावसो थांगोन ना बेवलायबा क'क्राझारनिया मोनथिलाबायनांगौ आंखौलाय आरो नै जाम्बालाय बे क'क्राझारनिजों लोगो हमनानै बेरायबाबो उदालगुरिनियालाय बोरै मोनथिनांगौ आंखौलाय सानै लाग्रा होननानै बा फाग्ला मोजांथ' होनबालाय फाग्ला लायोबा बिदिनो डिसटेन्सआ गोजाननिखौसो नायनानै लाखानांगौ सानै लायोबा आइदिया माथो हिटखा आसोल आयु थैखागोनसो नों बायदि साननो रोंनायब्ला आंबो 10 जनसो लानो हासिगौमोनलां फाग्ला खिफिंला गार्लफ्रेन्डफोरखौ बिदि सानै साथाम लानांगौबा नै गोजान जायगानिखौसो लानांगौ जाम्बालाय गोजान जायगानिखौ लाबासो थगायनो हायो आंबो बिदि खालामनांसिगोनथ' बिदि खालामाबानो जानाय नङालै आंनाबो औलै फाग्ला एसे सासे गार्लफ्रेन्डखौनो लाबाय थानोब्रा नङा दे बरिं मोनथारोलाय आंथ' बालनि औलै फाग्ला सामफ्रामबो बोसोरनै बोसोरथामानि बेखौनो बे बेसे रायलायनो बायोथ' आरो गोदान अननाय गोदान
मानसिजों बेखौनो बेबाबो गोदान मानसिजों जि रायलायनो इन्टारेस्ट मोनगुलायोना फाग्ला नङाबा माथो फाग्ला नोंखौथ' आरो नै फाग्ला खिफिउंला बिराद जारला जाबायना आंहा मा जारला जालायखो नोंहालाय फाग्ला बे उदालगुरिनि होननाया बियो औ मा जाखो माबालै फाग्ला खालि इंलिसनिल' रायलायोब्रा मानसियानो मा जाखो ओमफ्राय फाग्ला आंहा इंलिसाव रोङाना बारा बिराद जारला मोनखायो आङो फाग्लाया जि इंलिसनिल' रायलायथारोब्रा जि गोरों नालाय फाग्लाया जि देखायो आंजों इंलिसनि रायलायो ओमफ्राय आंहा बारा रोंजोबाना फाग्ला जि जारला मोनखायो आङो रिप्लाइखौनो 1 घन्टानि उनावसो हरनो हायो आङो बिनि रिप्लाइखौनो ओमफ्राय फाग्ला बे माबा मा होनो बे व्हाट आर इउ डुइं नाउ होनलायलायनाया मा होननाय जायोब्रा बर'नि फाग्ला मोनथियोबा खोन्थालाय आंनाव बेखौ होनबाय थायोब्रा फाग्लिया मा होननाय जादोंबा आंबो बारा मोजां मोनथियालै फाग्ला नोंबो मोनथिया आरो फाग्ला ओहोलै बाल आंबो रोङा होनबायना रोङालै बाल आंबो एगानाबो गैखाया इंराजियाव ओमफ्राय जालु खाख्रेब नोंलाय माथो होनना रिप्लाय हरफिनो फाग्ला थैखागोनसो आङो हरनायालाय फाग्ला नावाव डुइं नट नाव डुइं होननानै हरोलाय फाग्ला मिनिनानै थैखागोनसो फाग्ला जादों खोमादांलै जादों खोमादांलै जानायालाय बेखायनो बिदि बुंहरबा जि मिनि हरोलै फाग्लिया मिनिदोंसो आरो औलै फाग्ला औ ओइ फाग्ला खिफिउंला मा जालायखो फाग्ला नै फाग्ला मोनसे खोथाब्रा नै बे हिनजावाना आंनाव मेसेज हरबा फाग्ला ओमफ्राय नै मोनसे बाथ्रा आइ होनोसैब्रा सिगाङाव ओमफ्राय ओरै गेप्स होनानै एलजों बिहिजों होनसै ओमफ्राय आरो स्पेस गालांनानै इउ होनोसैब्रा फाग्ला मा होननाय जायोथाय मा आइजों मा एलजों बिहिजों आरो इउ मा होननाय जायोथाय आन्दायखायो आङो थैखागोनसो जि आन्दायो आङो सिरि थायो आङो ओमफ्राय फाग्ला फाग्ला मारै होनदोंमोनलाय आइ ओमफ्राय एलजों बिहिजों ओमफ्राय लास्टआव इउ होनदोंमोन नामा औलै औ फाग्ला आइ लाभ इउसो होननाय जादों दा बिलाय फाग्लालाय होद फाग्ला आइ लाभ इउ होननाया बिदि जायो नामाब्रा आइ होबाय एल अ भि इ सो दा आइ लाभा इउआसो इउ वाइ अ इउ होयो दा फाग्ला थारमानि सर्ट फर्म लिरनाय जायोब्रा बिदि होनाया मारैब्रा ओमफ्राय गेले खोन्थालाय बे फाग्ला आइ नालाय आइ होबायब्रा लाभखौ एल भि हि होबाय इउखौ इउ नालाय इउखौनो होबाय होमबाना जाबायना आइ लाभ इउ होननाय नंगौना नङाथाय फाग्लाया नोंगौखौ खोन्थाबा सोंहरनायब्रा गार्लफ्रेन्डफोरनाव सोंहरनाय नोङो सोंहरालां बालनि रोङा होननानै मिनि जालाबायगोनसो आहा नंगौब्रा नोंगौ बे आं होननायानो गोसोआव लाबानो जाबाय नोङो नंगौ नामा फाग्ला बिदि हरबाथाय नोङो टु हरब्रा टु लिरनानै हर टु जागोन बे आसोल जागोन टु हरगोन आं एबारहाय बिदि लिरना हरबाथाय